Halo logofer, आं नै ओंखाम जाबाय दोङो अनला ओंख्रि बयलार आचार पापर बानलु जा गोथाव ओरैबायदि गोथाव ओरैबायदि गोथाव पापा तू क्या खा रहे हो? मैं देखो बूट खा रहा हूँ बूट चाना। हाँ मैं तो नहीं खाता पर मुझे बेकार लगता है। अच्छा एक बात बताओ, इसको क्या बोलता है? इसको बोलता है ग्रेप्स। यस और अंगूर भी। ये सब दोनों को बोलते हैं इंग्लिश, ये इसको बोलते हैं ग्रेप्स, वो हिंदी में, पर ग्रेप्स को तो इंग्लिश में बोलते हैं। इंग्लिश में ग्रेप्स और हिंदी में अंगूर। अंगूर भी होता है। और ये क्या है? कोकोनट, नारियल। हाँ कोकोनट का नारियल है, तो मुझे टेस्ट पसंद नहीं है। खाओ ना। मुझे टेस्ट पसंद नहीं आता है यार, बेकार है ये। मामिनि दे मामिनि होनखाय नोंनि माखांगोन ना मिनिदेर' नों फुरथि जादो दा हिमालयनियाव थांनो मोनबा बिराद फुरथि जायो नोङो एकदम गोसोआ खुसि आरो आङो जाखायो आरो जानाव खुसि आथिङा नोंनिया हायावनो नाङा एकदम थब थब ओंखारगोन थब थब एकदम थांनो गारनो आरो न' सिङाव थाबाय थाबा बाय एसे बिमानि न'आवथ' बयबो थांनो लुगैखायो बेबायदिनो नोंबो लुगैयो आरो नोंनि खुसिखौ नुना जोंबो बाय सिं सिं एक्सपिरियेन्स मोनो आरो हिनजावफोरनि गोसोआ माबायदि जायो बिमाफोरनि न'आव थांनो मोनबा बेनो आरो खिन्थु न'आव आरो बिदाफोरा बिब' बिनानाव जायफोर न'आव दोङो नोंसानि आइनि दा गासैबो हाबा जाबा नोंबो थांनो बागोन देनां बाजै लोगोफोर नै जानि न'आ आंनि आइनि न'आ बे जाबाय आंनि आइनि न' बे जाबाय बिखुनजोनि न' फैदो जोंहा आइया दाउ हरोनो आंनो लकेल दाउ मासे हरोनो आं बेखौनो लांनो फैदो ओइ इसालायना मा तालामारि जुनाय न'आलाय हा मा होनो इसा फिसाला बिहामजो न'बो गैया नै इनाखै इसिनि रुमा ओइनो ताला बन्द सेस मामी नहीं है इसीलिए ताला बंद है घर मामी गैया नै मालाय जिथिगोलो माधुरिदो खानाय स्ट्रि माबानायाव बोजानायाव मालाय थाना फैबाय दसे मा मैगं संदो हे भगबान इमान सिलिन्डार जाला बेदर लानानै थांखानोसै दा बयलार लानानै थांनि न'आव नै दाउ हमनो हरमाखै आंनो बा मा मोननै बिसिना सोर उन्दुसोयो नै लोगोफोर बे आंनि बिसिनामोन सिगां आं इयाव उन्दुयोमोन बिसोर दा सेना लाबाय आंनि बिसिनाखौ कम्बलाबो सरि जाबाय नैलाय ओइ सिखाव गोरि मा नागिरसोदलियो ओइ सिलखा जानो हा लोङा बेखौ लोङा सिलखा जानो जाया बार एता बाजावसो थांदोनो ला सोना ला नै मायबा लांजालायबाय फाय थांसै माइ दे माख्रै दाउ हरोनो लोगोफोर आंनो दाउ आं लांनो बायदो नाहाय आंनो दाउ हरोनो दाउ मिथिया आं लानांदों आं आसाम मोनगोन आइ मालाय गला फुल लादो राखु राखि लाया दे दो टोस्ट दे दो अभी को मुर्गी पकड़ना है दे दो हम लेके जा रहे हैं मुर्गी लापारा में खाएगा मारेगा हाँ
ठीक है और ए दैखौ गोदला सोरनि गलाफोर लादों नायनि एसे एसे मालाय सोरबा होनाय माबा थानाय लाला बायबाय राखो राखो ए कुटलु ऐसे राफोरनि जाओ तुम लोग जाओ नङा जिथिनि जाओ तुम लोग जाओ मैं अभी यहाँ पे रुकता हूँ तुम लोग रखो जाओ इसको रखो कुटलु ये ठीक है बेटा मुझे तो बहुत पसंद है ए कुटलु तुम लहापारा में जाओ मैं आज यहाँ पे रुकता हूँ ठीक है ठीक है चलो पापा चलो चलो जाओ बाय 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 ओ मुझे दे दो उसको फिर हम तुम्हें क्या दें? रोज मुझे दे दो जाऊंगा निया जाङा दा आरो बाजिनि रुम बिसा दिनै गैया आलासियानो थांदो ओंखायनो रुम बन्द नो बावगारनानै आङो न'आव गाननाय सिंगोलखौनो गानना फैफ्लांदो ये थालिया नहीं है दाउखौनो हमनाय जायाखै दाबो दाउ हमगासिनो लोगोफोर आंनो दाउ हरोनो दाउ लकेल दाउ लांनोसै हरो माने जाहा हरदोंमोन आरो दाउ आदि मासे आदि माने इसा माबा बिधान जाथों होननानै हरदोंमोन आरो ओमफ्राय दा बिधान जाबाय आरो बिनि फिसाया दा माब्रै माबासे एसे देरबाय आरो गिदिर गिदिर दा ओंखायनो दाउ हरनायनि दा मासे फिसाफोरखौ देरनायखाय हरनायदो आरो मासे जानो किला हाजोबगोन गते मन'सुना हरनो गोना चलो यार खिदला नायखौसो टेनसन नाया माने खिदलाखौनो माने मन'सुना हर आरो अरे मा नाम बुखुजोबगोन माथो फैबाय बाय आंनि दा बेसां गिदिर खिथिसन एसे लाइट पावार खनसे खिथिसन बेसां गिदिर बा गिदिर मारसन गिदिर मार जायनोसै मानैजों मासे हरगौमोन जोलै लायो नोंसोरो ओ दाउलासो हे गाबोन फुंनिफ्राय रुनो होननाय नंलाय बै सिगिमनानो सोगाबनानो मन'सुना हर हा मन'सुना हर खिदला जुन गारि नबा अ 이거 다 금방 뺐지? गस्ला गिलायदो इ गाबोन सानसे गेलेगोन इखो नै मनाया सन्दन मानिमोन 의니 있을래 왜 돼? ल गिरगेना खाना दोनैखा ओइ मबा खारलायगोन बाबाया मोजां खानो गाबोन 나만 시켰네. दाय मोजाङै मा फिसा जागोन दे जागोन ओइ नै दिरुंदो इखौबो खाफाना हो दिरुंदो बे दिरुंदो 마 다우 능 다우 디시자야네 가르. 아이 कुटलुनो नङा इबा दाउ बिमा 이 लामनाया 하나이 नङा. 하나이 नङले माखो दे? नङा खाना हो बाब्राबबाथाय हखारबोगोन ना अच्छा. नों आंनिसो बारा रोंगोन आरो जाबायनि. चलो कुटलु लादोनो लानाया दियो. एय हम मा जों हम थियां नियाव हम हारि. नियाव हाजाव मामा तुम ले लो बोलेगा अभी बेटा. चलो थांसै थौ दाउ मोनबाय आरो थालिया ले लो मैंने इसको नहीं 당시. 호메 문트라기 저거 이 하마니 미스트리브라. 미스트리브라 बा 호텔 비비야데. सेलाव बा मस्त गोथौ मबा सोखो हागोनलाय खालि मावै ओइ नै माबा खालि ओइ खामजा खालि मिटिं इ खालि सोरखो खोनो होदो ओइ खोथबो खाना दे कर गुरु फायदे टेक्टर बाबा आरो खाननै खानथामसो नांबावगोन. बाबा थांसै अ फोरो हायदो थांसै चलो गोजाखै नोङा आरो. ओइ गुदुं जासै इसोरलाय ओइ बेटा रुको. आबो लोगोफोर जों फैबाय न'निफ्राय ओमफ्राय नै जा कुटलुआ मायबा मोनबोबाय खावनानै ओंखायनो फुरथिदों मासा सोबाय किसी से गाना में भी तो डांस करते आच्छा चलो हेलो ओइले गारि फायनायनि बाराया मालागा न'याव गायनो फुल बायगासिनो जा मोजां फुल नों मा लानायदो हा माखौ लानायदो फुल लानाय दर देबदारु फुल. देबदारु मा देबदारु लै देबदारु रास्तायाव गायोलै गोजौ जायो. आच्छा
थाइजौ बिफांखौनो गायसिनो दोनबालाय मोनजागोन दखम गायस्रादो